नै बेफोरबायदि हेब्रे नाब्रे वायरिंसफोरखौ थिक खालामनांगौब्ला जोङो इलेक्ट्रिकल ट्रेनिंफोरखौ लानांगौ जायो एबा नै बेफोरबायदि न' गोदानफोराव वायरिं खालामनो गोनां जायो। बेफोरबायदियाव वायरिं खालामनांगौब्ला जोंनो मोब्लिबनि आखा फाखा सुबुंफोरखौ नांगौ जायो। स' बेफोरबायदि ट्रेनिंखौ जुदि लानो गोसो जायोब्ला नोंथांमोनखौ आं लानानै थांगासिनो दं मोनसे मोजां इलेक्ट्रिकल ट्रेनिं सेन्टार फिलिप इलेक्ट्रिकल एन्टारप्राइज बेंटल चिराङाव दङ बियो, जेरावहाय खम बेसेनावनो नोंथांमोना ट्रेनिंखौ लानो हागोन। सब जों बेयावनो थांगासिनो दङ, नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। लेट्स गो। गिदिंला दा सफैबाय जों बेंटल इलेक्ट्रिकल ट्रेनिं सेन्टार। बेनि डिटेल्सफोरखौ नोंथांमोननो होसिगोन आरो जों नै फाइनालि मोनफैबाय जायगायाव। स' दा आङो हाबदिनि नायदो नैबे जोंनि आदा फिलिपआ नैबे गावनि न'आवनो बे ट्रेनिं सेन्टारखौ बानायदों। माने ओंथिया बेनो, गाव रोंनानै गोबां एक्सपिरियेन्स मोनखांनायनि उनाव जोंनि जोहोलावजोफोरनि थाखाय बेबायदिनो इयुननि थाखाय ट्रेनिं होनानै रोंगौथिखौ राननानै होलांनो नागिरदों। बेनिखायनो बेबायदि ट्रेनिंआ नैबे आदानिफ्राय गोबां सोलिगासिनो दङ। बिदिनो नैबे ट्रेनिं सेन्टाराव गोबां सोलोंथाइ आयदाफोर दङ। इलेक्ट्रिक वायरिं दङ, नै रिपेयारिं दङ, ओमफ्राय कइल वाइन्डिं दं, वाटार पाम्प, सिलिं फेन, टेबल फेन, साबमार्सिबल मटर, अल्टारनेटर रिपेयारिं एन्ड कइल वाइन्डिं, प्लाम्बार फिटिं एक्सेट्रा ट्रेनिं। गोबां रोखोमनि बिदि ट्रेनिं होनाय जायो। दा बेखौहाय खम खरसायावनो नैबे जोंनि आदा फिलिपनि जायनाखि फिलिप इलेक्ट्रिकल एन्टारप्राइज, बेवहाय नोंथांमोना सोलोंफैनो हायो। बे खम खरसल' नङा, माखासे समाव बेबायदिनो फ्रि ट्रेनिंबो नैबे आदा फिलिपआ होनाय जायो। नैबे ग्रुपखौ आदा फिलिपआ बर्तमान फ्रियाव होनानै दिनै बिसोरनि जोबथा फाइनाल डे। इलेक्ट्रिकल वायरिं एन्ड रिपेयारिं बेवहाय बे बिथांमोना दङमोन, जायजोंनो मोनसे न'आवहाय वायरिंखौ सेटिं बानायजोबनो हायो आरो बहायबा माबा मोनसे जादोंब्ला बेखौ थिक खालामनो हायो। हागोन दा? हायोसै ना? नै बेफोरबायदि कनफिडेन्स अलरेडि नैबे फंबायमोनाव दंखासै। दा बेफोरबायदि कनफिडेन्सखौ लानानै ओंखारनानै खामानि मावनो थाङोब्ला नोंथांमोना जास्ट नैबे डिसक्रिपसनाव होनाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालाम आरो नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुगासिनो दं मबाइल नाम्बारखौ। बे मबाइल नाम्बाराव जगाजग खालामब्लानो नैबे आदा फिलिप मुसाहारिनिफ्राय गासै डिटेल्सखौ लाहर, सम सुबिदाफोरखौ लजिं थानानैब्लाबो नोंथांमोना सोलोंफैनो हायो। जेसेबां फिक्सार दं बे फिक्साराव जेसेबां दङ बे फिक्सारनि बेखौ फोरोंजोबनाय जायो आरो बिनि फोरोंनो थाखाय आंनो एक्सपिरियेन्स दंखायो। दा बेबायदिनो आंनि सासे स्टुडेन्ट दङ, सिलिं फेन कइल बाइन्डिं खालामगासिनो दं। बिथाङा बे कइल बाइन्डिं लादों। सिलिं फेन कइल बाइन्डिं होननायखौ ना? कइल बाइन्डिं सिलिं फेन, जेरै फांखा कइल फाननाय, बेयो सिलिं फेन। मा नाम बाबु नोंना? जेरेमिया मुसाहारि। ओमफ्राय ट्रेनिं जोब्बाय नामा आदा बेना? ट्रेनिं जोब्बाय बाबु ने? थाफानानै एक्सपिरियेन्स लागासिनो दं। बेफोरबायदि बेले बेजे माने कमप्लेक्स जायखौ जों बुङो, नैबेफोरबायदिखौहाय बुजिनो एबा सोलोंनो आरो गुबुननि थाखाय फोसाबना होग्रा बा मावनानै होग्रा बा बेजोंनो बिजनेस खालामलांनो गोसो जायोब्ला बेफोरखौ गासै रोंजोबगोन बेवहाय नैबे आदा फिलिपजों जुदि जगाजग लायोब्ला। बेथ' रानिं दां वायरिंआव। मा खोथाया जाहैबाय, मा आजिखालि न' गोदान लुयो, गोबां मोब्लिब गोहोखौ नांगौ जायो। दा जेरावहाय मोनसे न' गोदानाव एबा मोनसे न'आव जुदि कारेन्टखौ एबा मोब्लिबखौ सोनानै बाहायनांगौब्ला नै बेफोरबायदि बाहायनांगौ जायो, एबा बेफोरबायदिखौ बाहायहोनोब्ला नै बेफोरबायदि ट्रेनिं लानाय मानसिखौ नांगौ जायो। बेफोरबायदि ट्रेनिं लानाय मानसिखौ मावहोआब्ला बेयो एसे रिस्कनि खोथा थायो। दा बेनिखायनो नै बेफोरबायदि गासैजों बे गाव गावनि लाइफखौ गसंथानो हानायनि बेबो मोनसे राहा। सोरबा डिग्रि, सोरबा HS बिदिनो फरायगासिनो दं बिथांमोना। दा फरायनायजों लोगोसे बेखौ साइडआव लाफादों, जाहाथे बेबो माबा मोनसे सुबिदा होयो खोमा जिउआव उनावहाय फिउचाराव। आदा फिलिप मुसाहारि जाय बेनि ट्रेनार, बेनि रोंगौथि एबा एक्सपिरियेन्सखौ नायनांगौब्ला जों बेफोराव नायब्लानो जों बुजिनो हायो बेहा बेसेबां एक्सपिरियेन्स दं आरो बेसेबां बेफोर अस्त्रफोरजों बिथाङा गेलेनो एबा फाहामनो हायो। गासिबो लाजाजोब, ओंखायनो न'आव मोजां आवथायनानै दोनदों। नै बे जाबाय नै सिलिं फेन बेयो रेडि। दा नै बिराद फानख'नो हालिया। दा मेचिनबो दं, मेचिनबो बाहायनाङासै। ओमफ्राय दा सासे बिदिनो गोजाननिफ्राय खबर लागासिनो दं।
बस्थासे लाबोना फैनो नागिरदों बेखौ बिदिखौ गोदान बायोब्लाथ' ओरैनो 1500 खमावनो ओमफ्राय बेखौ बानायब्लाथ' 500आवनो मोनो अके 500जों बानायनानै जुदि बार मोनोब्लाथ' टेनसन गैया 1500नि गेजेराव 500जों जायोब्ला 1000 सेभ जाबाय दा बेनिखायनो मानसिफ्रा बेखौ बानायनो गोसो आरो बे कइल मोनसे फांखा मोनसेखौ फाननायाव बेसे गोबाव टाइम लायो आदा बेवहाय 4 घन्टा लायो 4 घन्टा होमब्ला आखाइया रुयो थाथ' मेङो रेस्ट खालामनांगौ जायो सानसेयाव माने फांखाखौ गंथामल' फाननो हायो वाटार पाम्प मेसिननि वाटार पाम्पआ जाहैबाय दै मथरनि जेराव नैबे दै मथर वाटार पाम्पफ्राबोथ' रिपेयार जाजोबखायो बे चाइनिस मानसिफ्रा गारो नाथाय आं फोसाबो मानसिफ्रा सेकेन्ड हेन्ड फानो ओमफ्राय इन्डियान दं बेफोरो गोबां गिजि जाबाय होनना गारो नाथाय बेखौ गारनानै बेखौ वेल्डिं खालामनानै जाफिनो मा कम्पानि आदा किर्लस्कारखौथ' नोंथांमोना मिथिखायोनो जेरावबो नुयो फेमास पुराना मोनसे इन्डियानि कम्पानि बेफोरखौ गाज्रि जाबाय ना खिन्थु फोसाबनो हायो नै ओमफ्राय बेफोरो टेबोल फेननि मानसिफ्राथ' बेखौ मा बुस्थु हमनो हानाय नङा नाथाय बे टेबोल फेन गिदिंदों बे टेबोल फेननि नैबाव थायो बेनि दारैसो बे गिदिङो ट्रेनिंआव सेंग्राफोरनो जायफ्रा कइल बाइन्डिं लादों बिथांमोनखौ बेयावनो फाननानै ट्रेनिं होगोन बेवहाय कइल गैया कइल दङ बे दा बख'जाबाय दा बेबायदिनो बेयाव फानफिनगोन बेबायदि जागोन ओमफ्राय नैबे नै आदानि आसल न' माने आसल गुडाउन माने रोखोम बुस्थुफ्रा बेयावसो दं नै माथो बे सेंग्राफोर ट्रेनिं लानायमोन बे डायग्राम सेंग्राफोरखौ फरिखा लानायाव बे एग्जाम प्रेक्टिकल इन्टारभिउ बिराद मोजां प्लेटफर्म बानायदों बेबायदिनो माने ट्रेनिं लानायाव बेयावनो प्रेक्टिकेल जाजोबखानांगौ बेनि उनावसो नङाब्ला डेन्जार बुस्थु ना ओंखायनो फारसेनिफ्रायनो ड्रयिंजों बेखौ एक्सपार्ट खालामग्रोयो ओमफ्राय नैबे बुस्थुआ सिलिं फेननि कइल बाइन्डिं मेसिन आखाइजों फाननो हास्लाबाला बेखौ फाननो हायो सानसेयाव 30टा 40टा फाननो बेजों होमब्लाबोथ' बेखौ अपारेट खालामनो थाखाय ट्रेनिं नांगोन ओरैनोथ' रोंनाय नङा एडजास्ट खालामनो नांगोन बेबायदि दानि गोदाव नै दा ट्रेनिंफ्राव बेफोरखौबो नांगौ समाव बाहायजोबो ट्रेनिंआव स्टुडेन्टफोरनो बेखौ प्रेक्टिकेलाव दिन्थिनाय फोरोंनाय दङ माबि अस्त्रफोरखौ जुदि फोसाबनायखौ एबा फाहामनायखौ सोलोंनो गोसोब्ला बेनो थारसै आरो नोंथांमोननि थाखाय बेस्ट प्लेस वेर इउ केन लार्न माने बेस्ट जायगा खम समावनो जेराव नोंथांमोना सोलोंनो हागोन ना आंनि नुनायाव जोंनि गुथाइ चिरां डिस्ट्रिक्टआव नैबे फिलिप इलेक्ट्रिकेल एन्टारप्राइजआनो नोंथांमोननि थाखाय बिराद मोजां हेफाजाब जे जायगानिफ्राय नोंथांमोना नलेजखौ मोनगोन फ्लिपखौहाय आखाइ होजेननायनिफ्राय 1999 सन 1999 इयारावहाय डन बस्क' माने सामार स्किल ट्रेनिं बेबायदिनो जादोंमोन आरो बे बेंटल डन बस्क' मिसनावहाय दा बेवहाय बे स्किल ट्रेनिंआव आङो बाहागो लादों बेनि एक्सपिरियेन्सआ जाहाथे रेगुलार जायोब्ला रानिं जायोब्ला आं बांसिन एक्सपिरियेन्स मोनो 2000 सननिफ्रायनो मावनानै आङो 2004आव आङो बे ट्रेनिं सेन्टारखौहाय 2004नि नभेम्बर 1 थारिखआवहाय दखान होदों साबा 6 जन बेबायदिनो लाफानानै आङो 2009 सिमाव बेबायदिनो गोबां 15 जन बायदि बै NGO बेंटलनि NGOआवहाय आङो एडमिसन लालायनानै जइन खालामनानै फिस लालायना आं ट्रेनिं होनाय जादों दा बे फैनानै आङो ट्रेनिं सेन्टारखौ रेजिस्टार खालामनोसै जाहाथे सरकारफ्राबो एसे उनफ्राव मिथिनानै आंखौ सहाय होयोब्ला आं सेंग्राफोर सोलोंनायाव बिसोरनियाथ' फरायनायाथ' क्वालिफिकेसन थायोब्ला बिसोरनो दैदेननो हागोन बिसोरनो उनाव ट्रेनिं सेन्टारखौ सलायथों बर'फोरनि गेजेराव बे ट्रेनिं सेन्टार रानिं जाथों बर'फोरनि गेजेराव बिदिनो गोबां मानसिफ्रा जाम्बा जाम्बि जायोब्लाबो साख्रि मोनाब्लाबो बिसोरो मावनानै जाथों बेजोंनो उन्नति जाथों बेजोंनो न'खरनि डेभेलपमेन्ट जाथों होननानै आं सिन्था खालामनानै साननायजोंनो आङो एन्टारप्राइजखौ आङो बे काजलगावनि चिरां डिस्ट्रिक्ट अफिसावहाय रेजिस्टार बे एन्टारप्राइजखौहाय आङो बानायना लानाय जादों दा 2012आव आङो रेजिस्टार खालामनानै रानिं जानानै दा गोबाङैनो सोलोंबावबाय गोबाङैनो रोंबाय आरो गोबाङैनो मावनानैबो जाबाय आरो आंथ' सरकारनिफ्राय मोननाय सर्स गैया ओमफ्राय सोलोंग्राफ्राबो फिस रेगुलार होनानै सोलोंनो हाया बेखायनो बिसोरखौ आङो आंनिनो आंगो
फंबायफोर फिसाफोर बियादैफोर साननानै आंनि पकेटनिफ्राय गारनानैब्लाबो आं बिसोरखौ आंनि रोंगौथिखौ आं बिसोरनो होलांनानै बिसोरखौ रोंहोनानै बिसोरखौ आंनि मानसि खालामगोन मावना जाथों जाहाथे बिसोरो सिखाव खावै जायो दाखाइतफोर जायो बा गाज्रि फांफुं जायो न'खर सलायनायाव मोजां न'खर सलायनो हानाय संसारखौ न'खर जालांथों होननानै आं बेबायदि थांखि लानानै बिसोरखौ फोरोंनायखौ आं फोजोबा दा बेखायनो आं आसा खालामो सरकारनिसिम गोबाव समनिफ्राय आं हास्थायदोंमोन लुबैदोंमोन नाथाय दिनैसिम आंनि लुबैनाय साननाय थाबायनाय बायदि रावबो सहाय खालामग्रा गैया आरो आंखौ थुलुंगा होग्राबो गैया ओमफ्राय मा थांखि लाना फैयामोन थांखिया जे मा होनो गावनि लाइफखौ दानो थाखाय औ लाइफआवथ' गोबां फरायनायाथ' फरायदों औ दाथ' डिग्री खालामगासिनो दं ओमफ्राय जों फरायनानैथ' थोजासे साख्रि बाख्रिखौ होनो हाखाया गभर्नमेन्टआ बिनि थाखायनो जों दा गावबा गाव लाइफखौ डेभेलप खालामलांनो थाखाय जोङो माबा मोनसे सोलोंनानै हार्डवेयर खालामनानै जों मावनानै जानो थांखि फैदों हायोबा जोङो बे इलेक्ट्रिकनि सोलोंबाय नालाय जोङो बे इलेक्ट्रिकनि बारै जोङो मा दं मा गैया बिसय जों नुयोल' जेनेबा माखासे फिसा फिसौ मावनो मोन्दोंबाबो जों क्लियारलि रोंजोबा बबे थारखौ रोंनांगौ मा होनो बबे थारखौ बेसेबां पइन्ट दङ बेसेबां वार्डआव बाहायनांगौ बेखौ जों मिथियामोन नालाय बेखौनो दा सारजों सोलोंनानै जिखुनु साराबो एसे लिंक दं हिसाबै जोंखौ बबेबा साख्रियाव थिसनना होनाय बबेबा लाइसेन्स मोननो थाखाय एबा जोंखौ सार्टिफिकेट होनो थाखाय बेखौ जों लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा आरो जों गुबुनफोरनावबो हेल्प खालामना होनो हायो जेरखम जों सोरनावबा कारेन्ट गैयैफोरखौ बोना होनाय लेंहरबा जिखुनु जों बेखौ ससाइटिनि थाखाय एसे मोजांबाबो जों मावनानै होनो सानो आरो जोंनि लाइफखौबो जों बेजोंनो लोगोसे दालांफानो सानो आरो